सारि सारि आंनि गय बारि गोजौ गाहाय आंनि बागान। हेलौ आंनि फलोवार्स नोंथांमोन, आंनि साबस्क्राइबार नोंथांमोन, आंनि भिउवार्सफोर नोंथांमोना आंखौ खायसे खायसे बुंबाय थायो नालाय, मानो रांख्रेबदों, मानो एसेबां रानदों, ओंखाम जायो ना जाया, बिदि कमेन्टआव बुंहरबाय थायो। नोंथांमोना बिदि बुंदों, नाथाय आंनि थाखाय ओरैबायदि मोजां, आंनि थाखाय ओरैबायदि मोजां, मानो होनोबा आं ओरैबायदि जाबाबो माने आंखौ जायाखै होननानै बुङो आरो। जाया, जोंहानि बिहामजो जाया, जोंहानि बाजैया जाया, रितुरिनि बिहामजोआ जाया, बिदि बुङो आरो। आंदि एसेबां जाबाबो जाया होननानै बुंजायो। बेसे खाफाल मोजां आंनि, बेसे खाफाल मोजां, बेसे मोजां आंनि थाखाय नैबे खाफाला होनलाय। बेसे मोजां नोंथांमोना दांख्रांख्रेंथाय नै बिराद रानना दो, ओमफ्राय जानायालाय जामारो आरो। ओमफ्राय मानो एसेबां मोदोम ओंखारनो रोङा आंबो मिथिया बेखौ, ओरै आरो। ओमफ्राय बेखिनिया जोंहानि बागान आरोना, बिदिनो सोलियो आरोना दासान्दि। नोंथांमोना मा बुङो? बाय बाय, बेखिनियावनो दोनथ'बाय।